आंना स्कुटिया दोनै गाज्रि जानोसै ओंखायनो दिनै एसे सालायनोसै बैयावहाय आंनि लोगो नेनानै दङ बेखौ लोगो लानानै थांनोसै एसे लामा बेरायनोसै आंना लोगोआ नेगासिनो दं बिसिना न'आ माबा हाजो थिलायावसो एकदम माबा हाग्रा जा मोजां नुयो आरोना गोजौनिफ्राय गाहाय जाबोगासिनो दं स्कुटि सालायनो बिराद मोजां मोनखायो आंबो बिदि सालायफेरनो मोनाखैमोन नालाय आंहा बिराद मोजां मोनदों आरो बे जायगायाव थाफैनानै सिगाङावथ' बिराद गिदिंसोमोन आङो गोजौ गाहाय आं बोरै सालायनांगौ हानाय नङा सानदोंमोन दाथ' माथो बिराद मोजांसो मोनो मा होनो दिगबय पानबारि जायगानो बेहाय माने एसे दुब्लिबारि दं आरो बिसिम ओरैनो थांलाबायनो नागिरबाय जोङो बेरायलाबायनोसै एसे नायनो बिसिनि जायगानि गामिखौ आंबो नुफेराखै आरो लामाफोरखौबो आं मिन्थिखाया आंबो बोसोरसेल' जादों बेहाय थाफैनाया ओंखायनो बांद्राय मिन्थिया आंनि लोगोआसो खिन्थालांगोन लामाखौ दिनाहाय बिराद मोजां ना बिदिनो दाख्लैनिफ्रायनो थांनो होनबाय थादोंमोन खिन्थु अखा हाबाय थानानै थांनो मोनाखै जों दिनै ओंखारथारबाय दाना दुब्लि बारियाव मोनफैबाय जा मोजां नुखायो समायना एखेबारे जोमैयाबो बिराद स्रां जानानै होदोंना लामायाथ' जा गाज्रिखा गोलैहां सालायबोबाय जोङो एकदम हाखर हाला दै लामाया बिराद गाज्रि बिराद मोजां मोनफैबाय आरो सफैनानै एखेबारे माइबारि बेबायदि टाउनाव थानानै बेबायदि जायगायाव थांलाबायनो मोनाना जों ओंखारबोनानै फैथारबाय दा बायफ्लंजोबनायसो आयु लामाया थैगोनसो सालायनो गिलुं सालायबोथारबाय जोङो फट' लाबाय ओमफ्राय
सालुआ जों दा लोगोनि न'आव फैफिनबाय दे ओमफ्राय साहा लोंसै साहा लोंनानै थांफिनसै आं न'आव किपादा कम्बल